चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलनि दर' गामियाव गोदानै लुफुंनाय गोथार बाथौ थानसालिखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखेवना होयो। बे गामिनिनो अनफावरि गोसोनि सेथि थाखोनि थिकादार कमलाकान्त खाख्लारिया गावनि थिनाय दोहोनजों बे थानसालिखौ लुफुंना होदोंमोन। बे थानसालिखौ बेखेवनायनि उनाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेलखौबो खुंनाय जायो। खौरांगिरिनि सिगाङाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ थानसालिखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बुङोदि बाथौ धोरोमा बर' हारिनि धोरोम सिनस्रि, बर' हारिया थांनानै दंब्ला, बर'आ बर' होनना सिनायथि होनो हादोंब्ला बाथौ धोरोमनि थाखायसो। खौरांगिरिनि सिगाङाव खाख्लारिया बुङोदि गोलाव समनिफ्रायनो गंसे बाथौ मन्दिर लुफुंनायनि थांखि दंमोन। गावनि सोरगोआरि बिफा करिन्द्र खाख्लारि, सोरगोआरि बिमा एमपि खाख्लारि आरो सोरगोआरि फंबाय लकेन खाख्लारि मोनहा। बिनिखायनो बिसोरनि मुङाव दान होनानै जाहाथे बे ओनसोलनि सुबुंफोरा आफा बोराइ बाथौ सिबिनो हायो, बिनि थाखाय मोनसे बाथौ थानसालिखौ लुफुंनाय जादों। गोबाव समनिफ्राय मोनसे थांखि दंमोन, माने ओनसोलाव मोनसे मोजां मन्दिर लुफुंनानै होनाय। बे थांखिखौ आं जोंनि बिफा सोरगोआरि करिन्द्र खाख्लारि, आंनि आइ एमपि खाख्लारि आरो आंनि फंबाय लकेन खाख्लारिनि मुङै बे बाथौ थानसालिखौ आं लुफुंनानै होनाय जादों। जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा आरो स्पेसियेलि जोंनि दरगाव, मुखिगाव आरो 2 नम्बर दरगावनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथौ थानसालियाव फैनानै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनो हायो आरो जोंनि रायजो जानायाव सुख सान्थि सोलिनो हायो, बिनि थाखाय आं बे बाथौ मन्दिरखौ लुफुंनानै होनाय जादों। जिउआव खामानि मावनायजों लोगोसे धोरोम सिबिनायाव इसिबां माबायदि माने गोनांथि होननानै सानो नोंथाङा? धोरोम सिबिनायाथ' गोनांथिथार। बे धोरोमानो जोंखौ गावजों गाव अनलायनाय, गावजों गाव मोजां मोनलायनाय बा गाज्रि खामानिफोरनिफ्राय जानगाराव जोंखौ दोनो। बे धोरोमा, बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव जोंनि मोजां मावनाय सान्थि बेखौ जों फोसावनो हायो। आरो धर्मआनो कर्म होनदों। कर्मनि मावनाय लोगो लोगो जोंहा धर्मआ थानांगौ, बेखौनो आङो बिबुंथि होयो। बे मन्दिरनि साखाथियाव वालाव माने सोरबा हालेवनाय, सोरबा मार्बल गेलेनाय बेफोरबायदिनो अनेक पेन्टिं दं, बियो मा फोरमायो? जोङो बर' जाथिनि कालसारखौ बेवहाय दिन्थिफुंनो थांदों। जोङो हाल मावनानै जाग्रा आरो जोंहा बेहाय स्कुलाव थांनाय गथ'फोर दं। जाहाथे बेफोर पेन्टिंखौ नुयोबा जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे एसे इनकारेज जायो आरो गोदोनि माखासे गोसोखांनाय, गोदो जोङो हाल एवोमोन, बेखौ एसे बोनानै लाबोदों। जाहाथे जोंनि माने आगोलनि माबाखौ जों जाहाथे गोसोखांनो हायो, बेनि थाखाय बे पेन्टिंफोरखौ जोङो एसे होनाय जादों। दिनै दरगाव गामिनि जेनाखि गोथार बाथौ मन्दिर, बे बाथौ मन्दिरखौ दिनैनि बे गोथार सानाव बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा दिनै बाथौ होननानै बुंनो थाङोबा, बाथौ धोरोम होननानै बुंनो थाङोबा बर' हारिनि सिनस्रि धोरोम होननानै जोङो बुंनांगोन। दिनै बर' हारिया थांनानै दङ होननानै बुङोबा, बर'आ दिनै बर' होननानै बुंनो हायोबा एकमात्र बाथौ धोरोमनि थाखाय जोङो बर' होननानै गावखौनो आइडेन्टिटि होनो हायो। दा बिनि थाखायनो बाथौ धोरोमा दिनै जोंनि गेजेराव गोसारनानै थानांगौ। मोजां खान्थि, मोजां नियम, मोजां आसारजों जोङो बेखौ गोजौआव लांनो नाजानांगौ। जोंहा मोनसे जाफ्लेबाय थादों, आं बावबो बुंहरबाय थादोंमोन, नोंथांमोना मेला होगोन नामा? जे धोरोमजों मेलाजों जानाय लोंनाय जेब्लानो सरजाबफागोन, अब्ला नोंनि जेनाखि सिबिनायनि मोनसे बाहाब, सिबिनायनि नोंनि जेनाखि मोनसे गोथौनिफ्राय जेनाखि मोनसे भक्तिनि भाब, बे नोंथांनाव नुजाफैया। बिनि थाखायनो आं अलवेज बुंबाय थादों, जेरावबो बुंदों, जोंहा बाथौनि मुङाव सिबिनायनि, धोरोम सिबिनायनि मुङाव जोङो मेला बाजार जानाय लोंनाय बेखौ जाहाथे गोजानाव दोनो, अब्लासो जोंनि बाथौ धोरोमा गुवारै गोसारगोन आरो बिनिफ्राय मानसिफ्रा जेनाखि गिसिखानानै थांनायनि जेनाखि मोनसे दाहार, बियो बन्द' जागोन होननानै आं सानो। रिलिजन बा धोरोमारि रिसार्च खालामनायनि बेलायाव आथिखालनि गभर्नमेन्टआ मा सिन्था खालामदों? गभर्नमेन्टनि खोथाखौ बुङोबा दिनै रिलिजियान आरो रिसार्चनि खोथाया बेखौ पलिसि लागोन। मानगोनां जोंहा CM बिथाङा गावनो जेनाखि ट्रेडिसनेल धोरोम बेफोरनि सायाव मोनसे नायबिजिरनायनि निस्सय हाबाफारिखौ लागोन होननानै आङो मिजिंथियो।